गंथाम गंब्रै हेलौ रायजोफोर दिनैहाय दंफैयो जाहैबाय आमथेखाथु फाथाबारि बारग्रा दै लामायावहाय दिनैहाय दैया देरजेनलायबाय नै दालाङा बायो ना मायो दिनैहाय नायनोसै दसे नेनानैहाय नै ओरैहाय बुद्रुगासिनो ओरैहाय देरगासिनो बारायगासिनो नै दैया दहायहाय जों फैला नैबेजों बाग्लायाखैमोन हरैहाय खुरस'जेनबा हमसै बिदि फिसा फिसा बुरखांनानैहाय ना गिदिर बुरखांनाय फैयो दैया देरबोगासिनो दङ सोर सोर बारनानै थाहैदों बारनोखादोंसो बे खुरस'सिगोन दालाङालाय बायनाय नङा खुरस'गोनल' नैबे खुरस'नो हागौ बे दाखालिबो खुरस'खांबाय नालाय ओरैहाय गिसिखागासिनो दंलै नै बेजों खुरस'गासिनो नै ओइजोंहाय खुरस'गासिनो ओरैबो ओंख्रि बादबो खुरस'हां जाबाय बेसो हायासो खुरनांगोन होनब्लाबो बायनाय नङा दालाङा आयै दालां गेजेरावसो बन्द' जाबावो नै दै देरनायाव ओरैनो जहां जाबाय सिङाव आं खनसे बारलांबावनि थांलाबो थैयालै बे दैजों बेनिफ्राय दैसिंखौनो बारनो जों बुम बुम ओरै सिं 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 होनलायगासिनो नै बैजों एसे जगोन रायजोफोर दालाङा नै बे खनायावसो जगोन बे बाद' ओंख्रि बाद' हमल' होनलायखाबाय नै हमल' होनलायखाबाय दा बैजों फंसे दंबावो हौरैहाय बै न' लुनाय नुनायावहाय नै बेजों फंसे दंबावो थांबाय थांसिगोनलै इयो ओइ गोलैबाय हनै बे बान्दोआसो हरैनि खोनायासो थांगोन हायासो होनब्लाबो दालाङा बायनाय नङा जाब्रा फैयालाबाया दालाङा दालां गेजेराव थानांखेबनो हाबावसो हमनो बिसो बायफ्लंगोन नै बे आस्थे आस्थे दोरोलांबाय थागोन दालाङा बायालै बेसो खुथुमदों बे थाबथेला बायगोन नै मानसिया ओंखारदों थांजागोन खुनुरुखुम हा रजा ओरै साइडजों बांसिन लादो अट' बासआ हबायसो नै सालिजोब्बाय सालिजोबखाबायमोनलै बेनो सोमावहोयो बेयाव बारल'हैनायानो
बारखादोसो ख्रे ख्रे बारोब्ला बे दंफाङानो सालि होयो मा उलुजबोलायखादोंमोन हेवखा बायदि गैया दहाय माबायदिमोन दा माबायदि जाखो दैया नायदो रायजोफोर नोंथांमोना नुखादों दा दहाय माबायदि दा माबायदि दालांनि अबस्थाखौ नायदो एसे देखायहैनायसै आं बेजोंबो हां हां खुरस'बाय नै सियानो रानखायाखै ओरैनो सिबावबायसोलै मैखुन बेदरा लांबाय सियानो सान्दुं दुङिजों जाबजों हाब ओरैबायदि गुवारसै नै गैला गेजेराव दिन्दां जाबाय रायजोफोर नै ओरैबो बारलांनो हाला सिङाव नायदो दालाङाथ' बायाखिसै बायनाया ओमफ्राय नैबेजों खुरस'बाय आरो बेबायदि जाबाय दा बैजोंबो खुरस'बाय दैयालाय बारा देरनाय नंलेदां बेनोसै आं ओरै बारलांथ'लालै बारलांथ'ला ओरैहाय बेनो रायजोफोर नै बिदि जाबाय दालाङा ओमफ्राय फैबावदोंमोन हनै बारनो गैला दालाङाथ' बायाखै ओमफ्राय बेयाव खुरस'दों आरो अन्थाइ गिदिर गिदिर दङलै आयु अन्थाइ गिदिर गिदिर दं हरैनोथ' नांजायाखै दा आं दा हरैनिखौ एसे देखायबावनायसै रायजोफोर नायलांबाय थादो ओरैनो जेबो जायाखै नै ओमफ्राय हरै एसे खुहांहां जादों हनै दैया दालाङाथ' लांथ'नाय नङा हरै नायहैबावनि र' दालां मालिकफोर दङ नै ओरैबो गिदिरखासो दैया मोननैजों गथा जायोला एंजार गिदिर नुबोसोमोन बेनो रायजोफोर दालाङा नैबे सोनाबजों जाहैबाय ओरै गेजेरावनोथ' खुरख'नानै दंथ'यो जेबो बुंथ'नो हाया ओमफ्राय ओरैनोबो एसे खुरहां जादों नै बारलांगासिनो दङ मानसि ओरैनो एसे खुरहां जादों खोमा खुरगासिनो दंखायनो ओरैनोबो खुरस'नो हाखागौदां मावगासिनो दङ ओरैनोबो ओरैबायदि दाहार दैयाबो नै बारलांजोब्बाय दा बेनो आरो रायजोफोर दाथ' ओरैनो मोजांथ' कन्डिसना दासान्दि बेनोसै आंबो दै गेजेराव थांफिननोसै दा खुरस'नाय जायला देखायफिननोसै दसे सम दोनथ'नोसै मानिखायानो जाले होनब्लाबो होलांखायो फाग्लासो मावबावगासिनो सासे गंथाम गंब्रैसो बारलांबायदां नाखोबावखाबायसो गैला मानिखाखिसै होनला मावलांखाबाय गोथौ जाबाय माथो नुबाय मानिखाया आरोखि होलांथारखानोसै होनलाबो नै थांजाले होनलाबो ओमफ्राय गैखाले आरोखि नै खाथिमानोलै इसोर खाथिमानो थांजाले होनलाबो मानिखासै नै था होलायना मावलांखाबाय